NLFB आफादनि थामथि गायसन साननि हामलायथिखौ बावहरग्रोबाय। जों NLFB आफादनि थामथि गायसन सानखौहाय उदालगुरि जिल्लायाव थानाय सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआवहाय जोङो फालिदों। दा फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा फुंबिलिनि हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय, जेरै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियावहायनो जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों बायदि बायदि आफादनि बिबानगिरिफोर, लोगोसे खाथि खालानि आरो गोजाननिबो जोंनि गेजेरावहाय रायजो राजाफोर नुजाथिफैनो हादों। आरो बे थामथि गायसन सानजोंहाय आङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि आरो बेखौनो मेसेज हरनो सानदोंदि फैबाय थानाय समफोराव NLFB आफादखौ जाहाथे रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होयो। मानोना जों न' बां गारनानै दिनै केम्पआव दङ, सोरनि थाखाय दङ? रायजो राजानि थाखायनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समफोराव रायजो राजाफ्रा NLFB आफादखौ मदद होथों। आरो जोंनि गिबिसिन डिमान्डआनो बा दाबियानो जाहैबाय जेलावहाय थानाय गायसनगिरि आफादगिरि बिथां NDFB नि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सार, बिथांजों लोगोसे जेलावहाय थानाय लिडार आरो केडार्सफोरा गिबिसिनथाराव गग्रोनो नांगौ। बिथांमोन गखांनायनि उनावसो जों NLFB आफादनि जि मेन एजेन्डा, मेन डिमान्ड, बेखौ जोङो सरकारजों सावरायगोन होननानै जों सिगांनि समफ्रावबो बुंबोबाय थादों। दिनैनि बे NLFB नि थामथि जिथु बोसोर माने जोनोम सान खुंबाय, बे समावहाय सरकारजों रायलायनायनि बेलायाव बेसेबां आवगायदों बा मा होननानै नोंथांमोना सरकारनिफ्राय रादाय मोनदों? सरकाराथ' रादायखौ बिराद होयो, गोबां रादाय होयो, नाथाय रादायखौ लाखिनायासो गुबै बाथ्रा। नाथाय बिथांमोना लाखियाखै। सरकारजों सावरायनाय बेलायावहाय जोङो दिनैसिम फर्मेल हिसाबै दासिमबो खनसेबो जिरायलायनो मोनाखै। नाथाय अब्लाबो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार, इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु, प्लास आसाम स्टेटनि मिनिस्टार्सफोर आरो MLA, MCLA, EM, BTRनि CEM, गोबां जोङो लिडार्सफोरजोंहाय सावरायलायबाय। जों NLFB नि डिमान्ड्सफोरखौ लानानै, NLFB नि समस्याफोरखौ लानानै बिथांमोना बाथ्राल' होयो, नाथाय बे बाथ्राखौहाय लाखिनो हायाखै। दा बेखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव जोंनि जि डिमान्ड, बे डिमान्डखौ जाहाथे खोब गोख्रै खम समनि गेजेरावहाय माने जोंनो गथायनानै बर'नि जि आद्रा थानाय माने डिमान्डफोर, बै डिमान्डफोरखौहाय जेन सुफुंनानै होयो। सार, बेनि उनावबो दिनै सासे बर' हारि जांख्रिथायखौ सनमान होआखै। दिनै जोंनि बर' हारियाव माबा मोनसे सनमान गैयै बायदि नुनो मोनदों नामा सारा? दिनै NLFB नि जोनोम जानायनि आन्दोआव बेनो मोनसे बाथ्रा दङ। सान्थि सुक्ति खालामनायनि उनावहाय दिनै सासे सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव फिनलांफिनदों। दा बैफोरनि थाखायनो दिनै NLFB आ जोनोम जानो गोनां जादों। आरो जों बेखौ मोनदांहरदोंदि NLFB नि आर्मि चिफ बिथांखौ सोनायनि आन्दोआवहाय टटेलि पलिटिकेलि कनस्पिरेसि दं। आरो जुदिसो पलिटिकेलि कनस्पिरेसि खालामनो आरो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। मानोना आफाद मोनसेखौ लानानै आरो सोरबा व्यक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों। जों NLFB आफादा बेखौनो खावलायो, सोरबा आफादखौ लानानै आरो सोरबा व्यक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों। पलिटिक्स खालामदों, पलिटिक्सनि जायगायाव खालाम, नाथाय हारि आरो आफादखौ लानानै पलिटिक्सखौ दा खालामथों। नोंथांमोननि जिथुनाखि बेबायदि सावरायनाय बेलायावहाय सरकारा जुदि एसेबो खोमा होआबा, जुदि खोनासङाब्ला, बेनि उननि समाव मा? फैबाय थानाय समफोराव जुदि सरकारा जोंनि जि डिमान्डफोर, बे डिमान्डफोरखौ जोंनो होफुङाब्ला जोङो जोंनि जि दावहा, बे दावहाखौ जों कन्टिनिउ लांबाय थागोन। बियो दावहाया गोबां रोखोमनि दावहा थायो, जों बेखौ दायो बुंथ'ला। नाथाय जोंनि दावहाया कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्लासिम बर'नि समस्या जोबा आरो जेब्लासिम NLFB आफादनि डिमान्डखौ जोङो मोनफुङा, अब्लासिम जोंनि दावहाया जाबाय थागोन।